खुलुमबाय दा बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरिसिम लोगोसे नुजाथि फैनो हानाय बे 1 नं गबिन्दपुर गामिनि बाथौ सिबिसालि बेखेवनायाव नुजाथि फैनो हानाय अबि बसुमतारी न'खराव जोंनि नोलोबारि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिनि दैदेनगिरि बिथांमोन गुरुफा बिथांमोन लोगोसे 1 नं गबिन्दपुर गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि आइ माइनावमोन आरो 2 नं गबिन्दपुर गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो आइ माइनावमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। दिनै खोब गोजोननाय मोन्दों। दिनै बिथां अबि बसुमतारियानो गिबियाव नैबे 1 नं गबिन्दपुर गामियाव बाथौआव हाबजेननाय गासै गामियानो जयै हाबदों 1919 मायथाइयाव दा नै 6 बोसोराव हाबबाय। बिथाङा खोब नाजाबाय थादोंमोन बे बाथौ सिबिसालिखौ गावनि न'खरनि सिबिसालिखौ मोजाङै लुफुंनो गोसो गोरबोजों बिथाङा नाजानानै दिनै लुफुंबाय आरो आंनो दिनै गौरां बियाबनि आफादगिरि जानो बेखेवनो मोनबाय खोब गोजोननाय मोन्दों। बिथाङा खोब गोसो गुदुं आसा फारिदों आङो बिथांनि जिथु दिन्थिनाय बाथौ सिबिसालि लुनाय बिनि गेजेरजोंनो हयथ' गामिनि बाथौसा बिथांमोना न'खरफ्राबो हयथ' जोंबो बिथांनि बादै लुनोसै जोंबो लुगोन बे गोसोआव निस्सय बयहाबो गोसोआव हाबदों। आं खावलायदों बिनि गेजेरजोंनो हयथ' जोंनि बाथौ हारिया जौगालांगोन आरो आगोलनि न'खरनि जिथु सिबिसालिफोर दंमोन हयथ' साबना हामना बिनिख्रुइ साबसिन मोजांसिन लुफुंगोनखौ बयबो हयथ' बाथौसा बिथांमोना नाजादों आरो गोसो गुदुं जागोन आं बेखौ खावलायदों आरो आसा फारिदों जोंनि गगामुग बियाबनि जोंहा मानगोनां फोसावदिं नेहाथारि लक्षीराम गयारिबो दंफैयो बिथांखौबो आं बरायदों आरो जोंनि गगामुग बियाबनि गासै बाथौसा बिथांमोनाव फैदों आं खोब गोजोनदों आरो नोंथांमोना रादाबगिरिफोराबो फैनानै जुदि बाव खबर लाफैदों बिनि थाखायबो नोंथांमोनसिम आं गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। आसा फारिदों बयबो हयथ' गाव गावनि बाथौ सिबिसालिखौ बिदि लुफुंना लायो होनबा साबना हामना जागोन होनबाना माने गुबुन मन्दिर आसा खालामदों आरो जाहाथे दिनै जेरैबायदि सान्थियै बिथाङा दिनै जोंनि मे दाननि 26 अक्ट' 2020 मायथाइनि आरो जेठ दाननि 13 थारिख दिनै जेरैबायदि खुलुमनाय सिबिनाय जासिनानै दिनै बेखौनो बुंथिबाय आरो गोजोन्थों। आंनि मुङा अबिराम बसुमतारी आं 1 नं गबिन्दपुरनि आङो दिनै न'खरनि बाथौखौ दुमना लानायाव बिराद गोजोननाय मोन्दों। जोंबो बाथौ सिबियारि बाथौ धोरोमारि बाथौखौ सिबिनो थाखाय जोङो एसे एसे हायो बेखौनो जोङो खालामना लाबाय बेखौनो दिनै जों न'खरनिया आङो बिराद गोजोननाय मोन्दों। 1 नं गबिन्दपुरनि बाथौखौ बोरै जौगालांनो हायो बेखौनो आंबो बिराद गोसो गोरबोनिफ्राय सानदों आरो रायजो राजाफोरखौ बोरै दावगालांनो हायो जौगालांनो हायो बेखौनो आं सानबाय दङ। दिनै आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव आं एसे हायो बाथौखौ दुमना लाबाय गोजोन्थों बेखौनो मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।